नैबेजोंनो सावगोन आरो फिथाखौ सिबिं बेनिफ्राय नै होलायबाय जोंना हम मिनिस्टार लुथुर फुथुरनो सेस नै हायासो हाबफैजोब्बाय। हेल' लोगोफोर खुलुमबाय आं साइखं दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बराय हरबाय। आङो मोनफैलायबाय नै आंनि बायला जिला गोबाय देरायावहाय। बेनिफ्राय जोंहाथ' गाबोननिफ्राय मागो जाबाय, मागो दमासि बर'नि जोबथा फोरबो आरोना मागो दमासि। बयखौबो मागो दमासिनि साफ्रोमखौबो गाहाम हामलायथि आंनि चेनेलनिफ्राय बावहरनाय जाबाय। दायो न'आवहाय माने फिथा देगासिनो दं, नै नायनो हागोन नै नैबेखौथ' देखांबाय, बेनिफ्राय बेखौ सालिनांगौ दङ, बेनिफ्राय नै बिथिंजाय आरो देगासिनो दङ नै जोंना हम मिनिस्टारा लुथुर फुथुर हाख'वा हाख'वा हारसिंनो देगासिनो दङ। ओमफ्राय लोगोफोर फिथाखौथ' मोननै स्टाइलाव सावगोन, लारु सावगोन बेनिफ्राय आरो एनथाब सावगोन। 2 मिनिट देबाथाय 5 मिनिट जिरायो जोंना, हारसिंना लुथुर फुथुर हाख'वाखै र' एसे देना होनि आङो। इदि खालाम माथो थ' लोगोफोर फिथा देनाया खस्थ' दङ, ओरैसो आं डायलग मारिबाय थादोंमोन, आं दा देनानै मिथिदों नै खस्थ' दंमारो माथो ने, आखाइया रुमायजोब्बाय आरो देफेराना माबायावसो बोसोरावसो खेबसे देनाय जायो फिथाखौबो, देफेराना बिदि ओंखायनो मेंलायबाय माथो। नै मोननायालाय मोनबायमोन, बेबो नै मोनबाय माने गेब्लेबायमोन, ओमफ्राय एसे देबावबानो गेब्लेसिगोन। ओमफ्राय नै बेखौ सालिबावबा आरो ओंखारबावगोनसो। खस्थ' दङ बा फिथा देनाया। सालिदो सालिदो सालिदो। गसं गसं देनानै आथिं रुमायजोब्बाय, एकदम आथिं माबाया आदैया साजोब्बाय। ओमफ्राय दा उपाय गैयिनि नै जिरायनानैसो देगासिनो दं आङो। जाथारनांगोन ना गाबोननो लोगोफोर, नै बारा बुरजा गैथारला। ओमफ्राय ओरै सालिगासिनो दं नै सालिग्राया। थ' लोगोफोर गाबोननो फिथा गोलाव फिथा गल जाथारनांगोन ना, बोसोरावसो खेबसे मागो दमासिनि। ओमफ्राय दायो माने देगासिनो दङ, माला देखांगोन, देखांनो माने बारा बुरजा गैथाराना, बारा बुरजा नंखाया 5 केजिसोल'खासो। ओमफ्राय दायो माने देगासिनो दं आरोना, नै बरियानो मस मस जालायनाय। नैबेजोंनो सावगोन आरो फिथाखौ सिबिं बेनिफ्राय नै होलायबाय जोंना हम मिनिस्टार लुथुर फुथुरनो। आङो मेंबायलै, बेनिफ्राय मालखिनिखौ देनो होलायबाय आङो। ओमफ्राय आंना खामफ्लाया नै बरिया लोगोफोर, खामफ्लाया नै दोब्रबनाय दानि दोदों आङो, खामानि होदों बेयाव जिरायनानै, नैखौ सालिनायाव खामानि होदों माने जिरायनानै दानि दोदों आङो। सेस नै हायासो हाबफैजोब्बाय। मा जादों मा? खामफ्लायानो जाया बियो, गारहर बे खामफ्लाया आंखौ रायजा होदों, बे खामफ्लायखौ दा बिहरगोन आं र' फख्रियाव। सालिनायानो जाखायाखै, हा गोजाखा, खामफ्लायखौसो दाय जादों। आयै आंहासो देनांलायबाय नै, जिराय जिराय देनांगौलै। मेचिनाव देनो हायोमोन, मेचिनाव देयोब्ला माने फिथाफ्रा मोजां जाया, फिथा एन्थाबा माने मोजां जायालै। गोलैबाय बेखौ ओरै जोनांगौलै, ओरै नै बिदि ओरै आदै नै बिदि जोनांगौ बेखौ। देदो आथिंखौ गिबाय आं नोंखौ। आथिंखौ गिदों, ओमफ्राय आथिंखौ गारहरनांगौ नामा बस'नानै, हा आथिंखौ दानस'ना गारनांगौ नामा? जिं जिं गोलैजोब्बायसो नै, बे गोलैनायखौथ' फिथा मोनथामसोनि लस जाबायानो। दे मोजां दे लुथुर फुथुर बांद्राय बेदर जायोथ', हांनाय बयलार सफारि लोगो लेंहरबानो जायोमोन सासे, फाला बदल देलायनो, दा इयाव देखांबा देहैनो हागौमोन। दे लोगोफोर बिदिबा देलांबाय थानि दै, नायलांबाय थाब्लानो जाबाय। भिडिअखौ बारा गोलाव खालामा आङो, ससे दंबावो दे, नायलांबाय था।
6 hours later. देनायावनो मोनालायबाय 5 केजि गोजोंना आखायाथ' मिजु मोनजोब्बाय ओमफ्राय लोगोफोर नै देनानै बरिया रेडि खालामनानै लाखाबाय दा मोनायावहाय माने फिथा गोलाव फिथा लारु सावसिगोन आरो बेनिफ्राय दा माने लोगोफोर सिबिंखौबो बरियानो नै एवनानै लाखाबाय गासिखौबो रेडि खालामजोबनानै लाखाबाय आरोना दा मागो दमासिनि फिथाखौहाय देनानै रेडि लाखाबाय बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना जानो फैब्लानो जाबाय खाथि खालानिफोराबो जानो फैबानो जाबाय मोननै उदै बुंजासे जाहोहरगोन आरोना ओमफ्राय जोंना हम मिनिस्टारा दायो मेंनायनि बरिया गाइखेर साहा मोनलोंबाय नै लोंखांबायानो बा गाइखेर साहा ओमफ्राय मेरिगल्ड बिस्कुटजों थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामब्ला हेपि मागो दमासि लोगोफोर साफ्रोमखौबो मागो दमासिनि बरायहरबाय आंनि चेनेलनिफ्राय बेनिफ्राय लोगोफोर मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय नोंथांमोननि सापर्ट मददखौ एसेब्लाबो मोनलांबाय थागोन होननानै आसा खालामो बिदिब्ला एसेनोसै लोगोफोर जय बर' हारिनि